बर' माहारिया सांग्रां जायाब्ला इयुना खोमसियाव। गुवाहाटीआव उदालगुरिनि सिख्ला सुस्मिता बसुमतारीनि थैनाय जाथायखौ दुखु फोरमायदों बर' माहारि फरायसा आफादा। गुवाहाटीआव उदालगुरिनि बर' सिख्ला सुस्मिता बसुमतारीखौ थैनाय थासारियाव सोमोनांथावै मोननाय जाथायखौ लानानै गोख्रों नायसंनो दाबि फोरमायदों बर' माहारियारि फरायसा आफादा। बे जाथायाव पुलिस आरो सरकारखौ गोख्रों राहा लानो दाबि फोरमायदों बनसुआ। बनसुनि बायदिब्ला हादोरसानि गोबां थावनियाव सम सम ट्राइबेल फरायसुलि सिख्लाफोरा बेबायदि सोमोनांथावना जाथायनि बोलि जानो गोनां जादों। बेबायदि जाथायखौ होबथानायजों लोगोसे आइजो आरो फरायसुलिफोरनि रैखाथिनि बिथिङाव गोबां गोख्रों राहा लानो दाबि फोरमायदों बनसुनि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारीया। जों खोनानानै जोबोद दुखु मोनदों। मैया जि घटना गुवाहाटीआव जानानै थांदों जोंनि बर' बिनानाव सुस्मिता बसुमतारी बिथाङा मैयाहाय माने सुइसाइड जादों आरो बिथाङा गोमाबाय होननानै जों खबर मोनदों। नाथाय बिजों लोब्बा दङ होननानै जों बिथांनि बयफ्रेन्ड गुबुन हारिनि मोजां मोननाय बेखौ जड़ित दं होननानै जों खबर मोनदों। दा जोङो बर' माहारि फरायसा आफादनि जोङो सात्र बिबानगिरि हिसाबै जों बेखौनो बुंनो लुबैदों दे जोंनि बर' आइजोफ्रा गोबां जायगायावनो भारतआवनो जोंनि आसामावल' नङा बेंगालर हक दिल्ली हक गोबां दाब दाब थाहैनानै गुबुनाव फरायहैनानै साख्रि मावहैनानै गोबां बेफोरबायदि थैनानै थानाय बुथार जानाय सुइसाइड जानांनाय जों नुनो मोनदों। दा बेवहाय जोङो बेखौनो बुंनो सानदों दे दिनै बैया जि जाथाय जानानै थांदों सुस्मिता बसुमतारीनि जि गावनि जिउ दिनै जोबनाय बेयो दिनै गोदान बाथ्रा नङा। बेखायनो जोङो सिन्था खालामदों दे जोंनि गार्जेनफ्राबो बेफोरनि सायाव नोजोर बोनांगोन गाव गावनि गथ'फोरनि सायाव। दे दिनै गावनि गथ'आ बहाय थादों मा फरायदों सोरजों रिलेशनशिपआव दं आरो बियो माबायदि थासारियाव दं बेफोरखौ गियान होनांगौ खबर लानांगौआ गार्जेनफोरनिबो दायथ'। आरो बेजों लोगोसे जाय बेक्ति छात्रफोर दाब दाब जायगायाव थानानै फरायहैनाय बिथांमोनाबो सांग्रां जानांगोन कनसियास जानांगोन आरो सैथो जानांगोन। दिनै बारे बारे दिनै ससियेल मिडियाफ्राव आगोलनिफ्रायनो निउसफ्राव नुनो थांदों दे जों सोरबा जोंनि बर' आइजोफ्रा सोरबा ओरैहाय मेनस्ट्रिम इन्डियायावहाय नर्थ इन्डिया साउथ इन्डियायाव हाबा जाहैनाया सोरबा बादिया दाउरि थाखा फैसा होनो हायियाव दिनै केरासिन लुनानैबो सावथारजानाय गोबां बेफोरबायदि रेकर्ड दं। आरो गोबां जोंनि बर' आइजोफ्रा बिराद गिदिर गिदिर जोंनि बर'नि गार्जेनफ्रा हाबा होनानै दिनै गुबुन हारिजों हाबा हरनानै 6 मासनि उनाव बोसोरनैनि उनाव 10 बोसोरनि उनाव गथ' सासे सानै लानानै आरोबाव बिमा बिफानाव फैफिननायखौ जों नुनो मोनदों। दा बैफोरो जोंनि थाखाय मोनसे मोजां सिगनेल नङा। दिनै जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदोंमोन दे बर' हारिया गेरेमसा जानोब्ला जोङो बयबो सैथो जानांगोन आरो जों बयबो जाथिनि थाखाय डेडिकेट खालामनांगोन। नाथाय जों दिनै नुनो मोनदों गोबाङानो दुखु मोननो हागौ खिन्थु सैथो खोथा बियो दे जोंनि बर' आइजोफ्रा मोजां मोजां न'खरनि मानसिफ्रानो गुबुनाव फरायहैदों मोजां सोलोंथाइ लादों गोरों गोरा जादों। नाथाय बिथांमोना बै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि खोथा होनलांदोंमोन जे जाथि दानायाव कपारेसन खौसेथि होलायनांगोन। आइजोफ्राबो दिनै गुबुनजोंसो ब्लक थांबाय नङा होमबा। दिनै जाथि जोंनि बर' हौवाफोर मोजां मोजां दं बिसोरजों दिनै जुलि जानांगौमोन नाथाय गारनानै थांबाय गुबुनजों। दिनै जाथिया दिनै मोजां बर' आइजोफोर थांनाय लोगो लोगो खहा जाबाय। संख्यानिफ्राय लानानै सुबुंदोन